गोदान दिल्लीनि कैलाश स्कुलनि मोनसे बर' फाव उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङै लामा बेखेवनाय जादों लोगोसे बिथांनि मुंखौ मुसुखा गायसननाय जादों दा बेनि सोमोन्दै मा बुंनो सानो? बर'आ मोनसे जारिमिनारि हारि। बे जारिमिनारि हारिखौ दिनै जोंनि बर'फ्रा इउएन ब्रह्मनि जा जिउ जारिमिन बिथांजों लोब्बा लाखिनानै आरो बिथांनि मुंखौ जारिमिनारि खालामनायजों लोगोसे बर' हारिखौ जे मोनसे जारिमिनारि हारि होननानै फोरमान होनो थांगासिनो दङ। गाबोन कैलाश कल'नियाव गासै 835 मिटार लामाखौ बिथां बड'फा इउएन ब्रह्मनि मुङाव फोसावनाय जागोन, मुं दोननाय जागोन आरो बेजों लोगोसे बिथांनि मुसुखाखौ बेवहाय गायसननाय जागोन। बे हाबाफारियाव नखर मन्त्रि मानगेरार अमित शाह आरो जोंनि दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्ताजों लोगोसे जोंनि आसामनि मानगेरार CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि बिटिआरनि चिफ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे गासैबो मावथिफारिया आरो जोंनि बड'लेण्ड हालामनि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लादों। बिटिसिनि साफ्रोमबो इलेक्टेड मेम्बार्सफ्राबो बेवहाय बाहागो लागोन। गतिके बेयो मोनसे जोंनि थाखाय जारिमिनारि आरो बे जारिमिनारि हाबाफारियाव बाहागो लानो मोननाया जोंनि थाखाय मोनसे रंजाथावना बाथ्रा। बे हाबाफारिया माबोरै जाफुंसार जाखो? गोबां नाजानाय नांथाबनायनि मोनसे फिथाइ बियो। बबेबा समाव बबेबा मोनसे खामानिखौ मावनो नागिरोब्ला बबेबा मोनसे फिथाइखौ मोननो हायो। अख्रांखौ जै खालामनो थांनो नागिरोब्ला हयथ' जानो हागौ खल्लोबसे माबा मोनसे बेसादखौ मोनगोन। बर'नि गेजेराव जों बर' हारिया बेखौ सानफेराखैमोन जे बड'फा इउएन ब्रह्मनि मुङाव जोङो जारिमिनारि मोनसे दिल्ली बायदियै कैलाश कल'नियावहाय जोङो बिथांनि बिमुङाव बा बिथांनि मुङाव जोङो लामा मोनसे बेखेवनो मोनगोन। बिथांनि मुर्तिखौ जोङो जारिमिनारि मोनसे मुसुखा हिसाबै गायसननो हागोन। गतिके जोंनि जागायजेननाय जानो हागौ बियो टु लेट, खिन्थु 35 बोसोर बड'लेण्ड मुभमेन्टनि गेजेरजों डेम'क्रेटिकेलि जा बा सस्त्र संगठननि गेजेरजोंनो जा जोङो गोबां खोमाना लादोंमोनबाबो गोबांखौ मोनफिननो थाखाय जों दा खौसेथिनि गोनां आरो खौसेथियै आखाइ हमलायनानै मावनायनि गोनां आरो बे मावनायनि बे फिथाइ।